गिबि गिबियावनो गासैबो आंनि चेनेलनि साबस्क्राइबार रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुम हरग्रोनाय जाबाय लोगोसे गोदानै आंनि बे चेनेलाव नुजाथिफैनो हानाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव आं बरायनानै लानाय जाबाय बोथोरनि थिननाय मा खालामनो रायजो राजा नोंथांमोन लोमजानाय साजानाया दा दिनैनि समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअनि गेजेरजों पलिटिकेलनि बायदिसिना सिचुएशनखौ आं दिनै नोंथांमोननि सेराव आं सावराया बा नोंथांमोनजों आङो दिनै सावराया बेलेग मोननैसो टपिक्सखौ लानानै नोंथांमोनजों आं सावरायनो थाखाय बे भिडिअखौ आं लानानै फैनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों एसे साउन्डनि प्रब्लेम मोननो हागौ मानोना आंनि न'नि साखाथियाव माने लक्ष्मी फुजा जागासिनो दं जेरावनोखि माने माइकनि दामनाया एसे दावराव माने नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो अब्लाबो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ कमप्लिट नायलांजोबगोन होननानै जोंहा रायजोफोर मोनसे खोथा बुंगोन आङो रावबो पलिटिकेल लिडारखौ बे गभर्नमेन्ट रुलिंआवनो थायाथों मानो रावबो पलिटिकेल लिडारखौ बा सोरबा पलिटिकेल लिडारनि एगेन्स्टआव माखासे आयेननि गेजेरजों थानानै बाथ्रा बुंनो अबजेक्सन हमनो बा जोंहा सोंखारिनो हानाय मोन्थायबो दं बेखायनो बे बिथिंनि बेलायाव दा जाय बाथ्राखौ जों माने ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनाय नुदों अब्ला सासे मन्थ्रिया जोंनि दानि BTCनि CEM मानगोनां Boro-Ni दा समाव माने गोदानै PA नोंथांमोना निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिखाबाय जानो हागौ बे बाथ्रायानो जाहैबाय मा बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म सारा जोंनि BTCनि दानि CEM मानगोनां Boro सारनि PA जाबायनो रायजो राजा नोंथांमोन आरो बे बाथ्राखौ जोङो निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों जों मोनदांथिनो हादों सासे बारग' मन्थ्रिया जोंनि BTCनि सासे CEM नि PA जादों अब्ला मोनसे बाथ्राखौ जोङो दा बुंनो हायो दिनैनि बे समाव दा सासे मन्थ्रिया सासे CEM नि दिनैनि समाव PA जाफैदों अब्ला पलिटिकेल केरियाराव बियो गोजौ फारसे थांदों ना गाहाय फारसे फैदों दा नोंथांमोना बाथ्राखौ बिजिरनानै नायदो लोगोसे कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव उदालगुरियाव नुनो मोनला दे नोंसोरखौ एबारनिफ्राय आरो मोनाव नुनो मोनला दे बुंखाबाय मोजां फराय माबा मोना नोंसोरखौ मोजां फरायदों मोजाङै फरायबानो जाबाय बिदि फालतु खालामनाङा उदालगुरियाव नुनो मोनला दे नोंसोरखौ एबारनिफ्राय आरो मोनाव नुनो मोनला दे बुंखाबाय मोजां फराय माबा मोना नोंसोरखौ मोजां फरायदों मोजाङै फरायबानो जाबाय बिदि फालतु खालामनाङा दा जोङो गोबां समाव गोबां रोखोमनि बेफोरबायदि रोखोमनि जोङो भिडिअ भाइरेल जाबाय थानाय जों नुनो मोनो बेफोरबायदि सिस्टेमनि भिडिअ भाइरेल जानायखौ जोङो दिनैनि समसिमहालागै बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानायखौ जोङो नुबोगासिनो दङ नाथाय बे भिडिअनि गेजेरजों जायफोर बर' सेंग्राफोरा बा बर' मानसिफोरा बैफोर सानैसो हिन्जावसाफोरखौ हरनि समाव हमदों फुजा नायनो थांदों बा बबावबा बेरायनो थांदों दा समावथ' फुजानि सिजोन जायखिजाया बे हिन्जावसा गथ'फोरा मोनानि समाव फुजा नायनो थांदों बा फैदों बा बे समावनो माबा मोनसे आनकन्डिसनेल जायखिजाया माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बे गथ'फोरखौ होबथानानै माखासे बाथ्राखौ माने सोंलु सोंला खालामदों लोगोसे बिथांमोना जायफोर बिथांमोनानोखि बे गथ'फोरखौ हमथानानै बुजायदों ना होमबा बुजायदोंबा एसेबां जिथु सेन्टिमेन्टेल गोनांमोनब्ला बैफोर सेंग्राफ्रा बा बैफोर बर' मानसिफोरा बैफोर बर' हौवाफोरा ना एसेबां जुदि बिथांमोना जुदि जाथिनि जुदि सेन्टिमेन्टेल गोनांमोनब्ला बैफोर हिन्जावसा गथ'फोरखौ बुजायनायजों लोगोसे भिडिअ खालामनानै बिथांमोना मानो दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों मानो शेयार खालामखो गोरोन्थिखौ जों बांसिनै सोरखौ जों नुनो मोनखो बे हिन्जावसा गथ'फोरनिखौ नुनो मोनखो ना बै बुजायनानै हरग्राफोरनिखौ जों बांसिन नुनो मोनखो बे बुजायनानै हरग्राफोरनि गोरोन्थिया दिनै बांसिन जेरावनोखि जुदि एसेबां गियानिब्ला एसेबां जोंनि हारिनि इयुन जोलैखौ देरफुनाय लाइमोनफोरखौ बिथांमोना लानानै जुदि सेन्टिमेन्टेल गोनांमोनब्ला बुजायनानै हर अफ केमेरा बुजायनानै हर आरामसे बुजायनानै हर निजेनि फंबाय बिनानाव साननानै बुजायनानै हर नाथाय बुजायनायजों लोगोसे बिसोरखौ केमेरा खालामनानै बिसोरनि इमेजखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हाइलाइट खालामनानै बे बुजायग्रा मानसिफोरा मा मोनखो अब्ला बिसोरनि गोसोआ माबायदि माने खुगाजोंल' माने बिराद गोदै गोदै बुजायना हरबाय आरोना नाथाय बिसोरनि गोसोआ जिथु सेन्टिमेन्टेलनि जिथु गोसो सिंनि गोसो माने जोबोद गाज्रि बे भिडिअनि गेजेरजों माने गाज्रि होननानै फोरमान मोननाय जादों नों बुजाय अफ केमेरा नों बुजायना हर गोबां बुजायना हरबाय आङो बेफोरबायदिनो अफ केमेरानि गेजेरजों
सोरनिबा इमेजखौ मालाबाबो ससियेल कन्टेन्टनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनानै बै सोरनिबा बिनानावनि बा बै सोरनिबा फंबायनि इमेजखौ मालाबाबो गाज्रि खालामबोआखै एसेबां मोजां भिडिअनि गेजेरजों बुजायनाय फंनैसो बाथ्रा खोनादों ना एसेबां जुदि गावनि इयुन जोलैखौ सानग्राबा गावनि इयुन जोलै बिनानाव फंबायमोनखौ जुदि अनग्राबा हारिनि खोथाखौ जुदि सानग्राबा आरामसे मोजाङै बुजायना हरब्रा बिसोरनि इमेजखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनानै मा बेनिफिट मोनखो लासिं सिं खालामनाय जादों लासिं सिं बे मोनसे जोंनि हारिनि बे हिन्जावसा गथ'फ्रा बर' हिन्जावसाफोर नै नाय बर' हारिनि मोनसे बदनाम थांलायबाय बेफोरबायदिब्रा जायखिजाया जायगायावनो जायाथों मानो माबा मोनसे आनकन्डिसनेल माबा मोनसे सिटुएसन बा क्रिटिकेल सिटुएसन जायखिजाया माने सिटुएसनानो जायाथों माने जों गावनि गेजेराव माने बुजायलायनानै जेरावनोखि बैफोर माने बुजायलायनाय माखासे बाथ्राफोरखौ माने भिडिअ खालामालासिनो जोङो माने आन्दोयै बाथ्राफोरखौ जों लाखुमालायनानै जों माने बुजायलायनानै माने गोरोबलायनानै जों बाथ्राफोरखौ बा प्रब्लेमफोरखौ जों माने सल्भ खालामलायनानै माने लानो रोंनांगौ आरोना दा नाय बिथांमोना बुजायदों हरनि गेजेराव माइनर उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा दिनैयो बेरायो दिनैयो न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायमोनजों थांफाया गोसोबायदि सानै साथाम लोगो जादों 10 किल'मिटार 12 किल'मिटार गोजान जायगायाव फुजा नायहैदों नायनानै हरनि 1-2 बाजियाव हिन्जावसा माखा उन्दै हिन्जावसा बर' हिन्जावसा माखासेया माने फैयो एसेबां साहस बेनि गेजेराव गोबां रोखोमनि जाथाय जालांबाय जिनाहारि रेप ना खुनु मोनसे सेन्टिमेन्टेल माबायानो गैया आरो न'खरनि मानसिफोराबो बे देरफुनाय हिन्जावसा गथ'फोरखौ माबोरै एसेबां साहसाव हरनि समाव फुजा नायनो ओंगार हरो नाथाय जोङो न'खरनि गार्जेनफोरखौ दाय होबाल' जानाय नङा दुसिबाल' जानाय नङा माखासे ओरैबायदि लाइमोनफोर दं जायफोर लाइमोनफोरानोखि गावबा गावनि पेरेन्टसखौ गावबा गावनि बिमा बिफाखौ बा गावबा गावनि न'खराव नंखाय बाथ्रा बुंनानै बिथांमोना न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबोयो बेफोरबायदिनो बिमा बिफाखौ थगायनानै बाहेरायाव फुजा नायनो बा बाहेरायाव बा बेरायनो ओंखारबोयो बेफोरबायदिनि गेजेराव सोरबा साफा सानैनि गेजेराव ओरैबायदि गेदेर माने सिटुएसन क्रिएट जालांबाय जेरावनोखि जायफोर गथ'फोरनि थाखायनो जोंनि गासै हारियाबो मोनसे समाव माने सेखा जं रुवा लानानै गसंथानो गोनांबो जानाय माखासे सम थांबाय जोंनि गेजेराव नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंबावगोन आङो फुजा जा फांसन जा जोंनि देरफुनाय जिथु जेनेरेसननि लाइमोन गथ'फोर दंना जौ लोंनानै बेरायथिंनाय आरो जिमानखिनि हिन्जावसा गथ'फोर नुगोन नोङो आन्डार 18 इयार्स हिन्जावसा गथ'फोरखौ आल्टु फाल्टु ओजोंनिफ्राय ओजों बेरायथिंनाय हरनि फुजायानो जा फांसन जा बिसोरो हरनि 1-2टानि सिगां मालाबाबो थाङा आरो ओरैबायदि ड्रांकार देरफुनाय हिन्जावसा लाइमोनफोर दङ जायफोर हिन्जावसा लाइमोनफोरा 10-15 जन सेंग्राफोरजों बाइकआव खिथु गाखोफानानै जौ लोङो सिगारेट सोबो ना ड्राग्स गानजा सोबनानै बेरायग्रा हिन्जावसा गथ'फोरबो दङ अब्ला नाय जोंनि माखासे दा समाव ना 50-60% जिथु देरफुनाय लाइमोनफोरनि माने जेनेरेसना ओरैबायदि मोनसे गाज्रि लामाजों खारगासिनो दङ आरो फैयै मोनसे जोंना मा जाफैबाय दङ प्रस्टिटिउसन लाइन देहा फालांगिरि खालामनाय जिथु लामा बे लामाया जोंनि ओनसोलाव गुवारनिफ्राय गुवार जाबोगासिनो दंलै रायजो राजा नोंथांमोना एसे नोजोर होनानै नाय जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव देहा फालांगिरि खालामग्रा गोबां हाबा जानाय हिन्जाव देरफुनाय हिन्जावसाफोरा 80% बाखि 20%आ हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा संसार गोनांखा आरो बेनिनि गेजेराव बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि माने हौवा गारना खारनाय बबेबा कम्पानियाव खारना थाहैनाय बेफोरबायदि दावरावखौथ' नर्मेल खोनाबाय दंखायो नाय अब्ला साननानै नाय बेखायनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामगोन जोंनि गासै बर' हारिनि देरफुनाय लाइमोनफोरनिसिम लोगोसे जोंनि गासै बर' हारिनि आदा आब' बा सारमोननिसिम मेदाममोननिसिम जिखिजाया जोंनि गेजेराव माबा मोनसे जुदि गोरोन्थि नुदोंब्ला बुजायनानै हर केमेरा रल रेकर्डिं खालामलायनांगौनि दरखार गैया बेखौ रेकर्डिं खालामनाय माने जों गावबा गावनिनो माने मोनसे इमेजखौ माने मा खालामनाय जायो गोसोम दागो फोनांनाय जायो जोंनि बर' हारिनि जिथु महर मुस्रियाव जों माने गोसोम दागो फोनांना लानाय जायो बेखायनो जों माने मा गावजों गावनि गेजेराव जोङो माबोरै हाया जों माने सल्भखौ खालामनानै जोङो माने मेटारखौ माने क्ल'ज खालामना दोननांगौ आरोना जोंनि हारिनि गावजों गावनि गेजेराव नर्मेलि जाफ्लेबाय थानाय कमन बेफोरबायदि माखासे नर्मेल सिम्पोल बाथ्राफोरखौ माने रेकर्ड खालामनानै ससियेल मिडिया साइटनि गेजेरजों शेयार खालामा बेखौ आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनसिम गुरै खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि